धन्यबाद होग्रोबाय। बाथ्रा जाहैबाय जोंनावहाय दा मोनसे माने बुजिलायनो एसे माने मा होनो बेखौहाय गावजों गावनो माने खायसे होनो बड'लेण्ड, खायसे होनो दुवार ओनसोल। जों मानो जोंनि दुवार ओनसोल प्रदेशखौ बिनांदों, बड'लेण्ड मानो बिया? दा बेफोरखौ लानानै जोङो मोनसे क्लियारिफिकेसन, खेंफोरथि होनो नागिरदों जे बड'लेण्डआ मानो जों बियाखै, मानो दुवार ओनसोलखौ जोङो लानानै आवगायगासिनो दङ। बाथ्राया जाहैबाय, बावैसो सिगां जन एनटि खाथार सारा, एक्स बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, बिथाङा फंसे बाथ्रा होनलांदोंमोन। दा जोंनि बर' मानसिफ्रा बेखौ मा बुजिखो, मा बुजिदिया, जों बुजिला। बिथाङा होनदोंमोन जे आर्टिकेल 2 3यावहाय जे रायजो दाग्रा दफा नाम्बार, बे आर्टिकेल 2 3याव ट्राइबेल বিলাকৰ কাৰণে একো কথা লিখা হোৱা নাই होनना बुंदों बा लिखा নাই। दा बे खोथाया सैथो, बे खोथाया सैथो जे आर्टिकेल 2 3आव ट्राइबेलफोरनि मोनथायनि जेबो एखुथायै लिरनाय गैया। दा बे बाथ्राखौ बड'फानि उनाव बिमानि रावै गुवारै बुजायनानै होनो जुनै बर'फ्रा माने मावरिया गथ'फोर बादि जानानै थाबाय। जिखिया जा खायसे बुजिनो नाजादों। बाथ्राया जाहैबाय, आर्टिकेल 2 3आनो जाहैबाय नोंनिया आलादा रायजो इउटि दाग्रा दफा। बेवहाय एखुथायै ट्राइबेलफोरनि बा नन ट्राइबेलनि बा सोरनिबा जाथि कमिटि बिसोराव जेबो बाथ्रा लिरनाय गैया। बिनि इन्टारप्रिटेसनानो जाहैबाय इन जेनेरेल इनक्लुसिभलिसो। दा बड'लेण्ड सोदोबा लिंगुइस्टिक बेसिसाव बड'लेण्डब्लाबो बिनि इन्टारप्रिटेसना बे जे बियो एक्सक्लुसिभलि मोनसे बड'फोरनि मोनथायखौ एक्सक्लुसिभलि एखुथायै मोनथायखौ बुजायो। दा जों बेखौनो होनदों, जुदि आर्टिकेल 2 3आव ट्राइबेलफोरनि जुनै बा ट्राइबेलफोरनि एखुथा भाबैहाय जुदि मोनथायनि आलादा रायजो इउटि मोननायनि बाथ्रायानो गैयाब्ला भारत सरकारा जोंनो बोरै आलादा रायजो दानानै होगोन? मानोना बड', बर', राभा, खासि, जयन्तिया, गार', मिसिं, लालुं, कसारि बेफोर ट्राइबेल सोदोब। दा बे ट्राइबेल सोदोबखायनोथ' जोंनो माने बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल होदों, बा नोङो राभाफ्रा ट्राइबेलखायनोथ' राभा हासं होदों। थार माने सिक्स सिडुल संबिधाना आलदा आरो आर्टिकेल 2 3आ आलदा। बिनि डिफारेन्सखौ बुजिनांगोन, बिनि पार्थक्यखौ बुजिनांगोन जे ट्राइबेलफोरनि जुनै मा मा मोनथाय दङ। बियो सिक्स सिडुलावनो दं, सिक्स सिडुल काउन्सिल माबायाव, सिक्स सिडुल संबिधानाव। दा बे सिक्स सिडुल काउन्सिलनि जोबथा राजमुखुदानो जाहैबाय ट्राइबेलफोरनि मोनथाया बयनिबो जौसिनानो जाहैबाय सिंहासना सिक्स सिडुल एरिया, बिनि गोजौ गैला। जायनि जुनैनो 27 जानुवारि 2020आव जोंनि बिनिया ट्राइबेल सोदोबखाय एक्सक्लुसिभलि ट्राइबेलफोरनि मोनथायखौ एखुथायै बिनायखाय बे जिनिसखौ "Comprehensive final solution to their demands" होननानै लिरदों। नोंथांमोननि बिनाय बड'लेण्ड सोदोबा जे दिनैनिफ्राय "final and comprehensive to their demands" होननाय बाथ्राखौ लिरना हरदों। दा बे बिथिङै नोंथांमोना नायनो हागोन, मेघालया 1952आवनो अट'नमास काउन्सिल मोनदों। खासि, जयन्तिया, गार' हिल्सआ सिक्स सिडुलाव हाबखांनायनि उनाव जेब्लानाखि बिथांमोननि इउटि आलादा रायजो मोननो लुबैदों, बिथांमोना गावसिनि बिमुंखौ दोनथ'लायनानै एक्सक्लुसिभलि खासि, जयन्तिया, गार' हिल काउन्सिलखौ दोनथ'लायनानै, मानोना आर्टिकेल 2 3आ ट्राइबेलनि खोथा लिराखै। दा बे आर्टिकेल 2 3खौ फल' खालामनायनि जुनै बिथांमोना इनक्लुसिभलि मेघालया बिमुङै बिथांमोना रायजोखौ दानानै लानांदों। बे मथे मेघालया माने जोमैनि रायजो, एब'ड अफ स्काइ। मेघालया माने बादलों की निवासी बा राज्यो। एसामिसाव बुंनो थाङोब्ला मेघर रायजो, बर'नि बुंनो थाङोब्ला जोमैनि रायजो। बे रोखोमैसो इनक्लुसिभ सोदोबै जायो। जेनेबा बर'फोरनियावबो ट्राइबेलफोरनाव इनक्लुसिभ सोदोबफोर दङ। जेरेखम हमना लादो, क'क्राझार, चिरां, जमदुवार, नारखोबिल, थुरसिबिल, बाथाबारि, गयबारि, औवाबारि, बेफोर सोदोबफ्रा इनक्लुसिभ। दा बेखौ खालामालासिनो जोंना बड'लेण्ड जेब्ला बिनो थांबाय, बियो बड'नि अधिकारखौ एखुथायै मोनथायखौ बुजायो। बड'लेण्ड माने मा? बड'निनो हा, बड'निनो रायजो, बड'निनो गासिबो। दा बे रोखोम अधिकार माने प्राप्त खालामनो थांनायावहाय एक्सक्लुसिभ जानायाव जोंनि जे डिमान्डआ 27 जानुवारि 2020आव फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ लिरजादों। लोगोसे जाहैबाय नोंना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआथ' न'खर रायजो सोरजिनायनि बाथ्राखौसो होनलांदोंमोन, जे लामाजों थाङोब्ला जे न'खर रायजो सोरजिनायनि सिमाङा जाफुङो। बे लामाजों जेरैखियालाबो सोलो बोलो बाहायनानै, जोबथा सोलो बोलो बाहायनानै। जेरैखिब्लाबो न'खर रायजोखौ सोरजिनांगोन। दा ओंखायनो जों होनदों, नैबे दुवार ओनसोल कनसेप्टआ हिस्टरिकेलि, लिंगुइस्टिकेलि, कालसारेलि बियो इनक्लुसिभ। बेखौ गासै जाथि, भाषा, धर्मनि मानसिफ्रा अबजेकसन होनो हाया बा एक्सेप्ट खालामनो हायो। दा बेबादि रोखोमैब्लासो दिल्लीया आर्टिकेल 2(3) मथे एक्सेप्ट खालामो। मानोना आर्टिकेल 2(3)आ 1956आवनो एमेन्डमेन्ट जादों, सेभेन दा एमेन्डमेन्ट होनो। दा एखुथायै मोनसे जाथि हारिनि जुनै आरोबाव जुदि एक्सक्लुसिभलि एमेन्डमेन्ट खालामनानै सोरनोबा गोदान रायजो दाना होनांगौब्ला, दानि गोदोनि 500निबो बांसिन प्रिन्सलि स्टेटफोरजों लोगोसे आरो बिभिन्न भारतनि 1500निबो बांसिन लिंगुइस्टिक लाइननि सुबुं माहारिफ्राबो दावराव जाफाजोबगोन। बे बिथिङै भारतआ मालाबाबो बे रोखोमै आलादा एक्सक्लुसिभलि रायजो दानानै होनो हाया। दा ओंखायनो जों बुंदों, नैबे दुवार ओनसोल प्रदेश बा डिजिपिनि जे कनसेप्ट, बेनो थार लामा दिल्लीसिम सहैगोन आरो जोंनि मोनथाया थाबनो जाफुंगोन। मानोना नोङो बे सोदोबा इनक्लुसिभलि गासै जथाय हारि माहारिखौ लानानै आवगायनो हानाय मोनसे दल। गोजोन धन्यबाद। बे खोथाया, बे कुइसना बिराद मोजां जादों सोंनाया। बाथ्राया जाहैबाय, बिथांमोननि जे कामतापुर बा कुचबिहार रायजोजों डिमान्ड खालामदों, बेयो सैथोथा दङ। बिथांमोना 1949नि 8 आगष्टनि मार्जार, बिथांमोना मोनसे समाव कुचबिहारा माने प्रिन्सलि स्टेटमोन नालाय, बे प्रिन्सलि स्टेटआ मोनसे समावहाय भारत स्वाधीन जाखांनायनि उनाव 1949आव मार्जार जादों। दा बे ग्राउन्डआव बिसोरो बिदों आरो बै समाव बिसोरनि सि ग्रेड पर्यायनि मोनसे होनाय जायोमोन। प्रिन्सलि स्टेटफोर जायफोर सामिल जायो भारतजों, माने सि ग्रेडनि मोनसे रायजो होनाय जायोमोन। दा बे ग्राउन्डआव खिन्थु जे बिसोरो प्रिन्सलि स्टेटनो बे समाव मार्जार जानायाव जलफाइगुरि डिस्ट्रिक्टखौल' सामिल खालामना होनाय जागोन होननानै, बेबो खोला पार्टखौल' सामिल खालामना होनाय जागोन लिरनाय दङ। खिन्थु आनडिभाइडेड गवालपारा गोदोनि डिस्ट्रिक्टखौ जे सरजाबगोन होननाय 1949आव लिरनाय गैया। दा बाथ्राया जाहैबाय, जोंनाबो नैबे दुवार ओनसोलजों प्रदेश बिनाया, बिसोरनिया 28 आगस्ट 1949, जोंना जाहैबाय 8 आगस्ट 1949। दार्जिलिंआव मार्जार जादों, जोंना 20 दिन सिगां, बिसोरनि सिगां। बे हाया दुवारसनि गोजा बे हालामा। खिन्थु बेखौहाय सिगां बड'लेण्डबो होनामोन, उदयाचलबो होनामोन। दा राजबंसि भाइफ्रा बे ग्राउन्डआवनो होनगासिनो दङ, बे खामथाफोरनिसो हा, मानोना नोंसोरो जोंनि हायावसो दा लुनानै दङ बा बे गासै एलेखा जोंनि होननाया। दा ओंखायनो होनदों जोङो, उदयाचलजों बा बड'लेण्डजों कनसेप्टजों बे दानि कुचबिहार बिनाय, जायफोर खामथाफोर रायजो बिनानै दङ, बिथांमोनखौ जोङो बादा होनो हाया बड'लेण्ड कनसेप्टजों। खिन्थु डुवार्सनि हालामजों, डुवार्सनि जे लेगेसि दङ, जोंनाव मोनथाम दलिल दङ लेगेसि, 1865, 1910, 1949। बिथांमोनाव दङ खालि 1949आव एग्रिमेन्ट जानाय मोनसे लेगेसि। बेखौ लानानै बिथांमोना गोदान रायजोखौ बिगासिनो दङ। दा ओंखायनो होनदों जोङो, दुवार ओनसोलनि बे दुवार प्रदेश कनसेप्टजोंल' बिथांमोनखौ जों होबथानो हायो।